हाय लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम लोगोसे खाथिनि गाथानि सावगारियाव थुनानै हो मानोना आंनि लेटेस्ट भिडिअ आपलोड खालामोब्ला नोंथाङा बे खौरांखौ बयनिख्रुइबो सिगां मोनगोन। हेलो फ्रेंड्स, दिनै आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैदों आरो बे भिडिअखौ जोंनिनो सासे लोगो बिथाङा खावलायहरदों जे बिथाङा बुंहरदों जे जोङो माबोरैहाय जोंनि गार्लफ्रेन्डनि कल डिटेल्सखौ जों माबोरै नायनो हायो फ्रेंड्स। तो फ्रेंड्स बेखायनो आं बिथांनि रिक्वेस्टनि लेखा दिनैनि नैबे भिडिअखौ बानायबाय फ्रेंड्स। तो दिनैनि भिडिअ नोंथांमोननो दिन्थिनो हागोन जों माबोरैहाय जोंनि गार्लफ्रेन्डनि जोंनि बयफ्रेन्डनि बा जायखिजाया सुबुंनि जों कल डिटेल्सखौ माबोरै जों नायनो हायो जों मोनसे एप्सनि गेजेरजों। फ्रेंड्स नैबे भिडिअ आं जाय एप्सखौ बाहायगोन बे एप्सआ इन्डियानि मोस्ट ट्रास्टेड एप्स। तो फ्रेंड्स बेबायदि नोंथाङा फोथायजाथावनासिन एप्स माब्लाबो मोननाय नङा फ्रेंड्स। गुबुन गुबुन भिडिअ नोंथांमोननो ओरैबायदि एप्सनि खोथा खोन्थागोन जाय एप्सखौ जों फोथायथावनो हाया। बे जाबाय थार्ड पार्टिनि एप्स जाय एप्सखौ जोङो इनस्टल खालामब्ला जोंनि मबाइलाव मा जोंना सिकिउरिटिनि कनसार्नआ फैयो, देट मिन गिनो गोनां फैयो। तो फ्रेंड्स आं जाय एप्सखौ नैबेयाव नोंथांमोननो दिन्थिगोन बा जाय एप्सनि जोहै आं कल डिटेल्सखौ नोंथांमोननो दिहुनना होगोन बे एप्सखौ फ्रेंड्स जेबो गिनो गोनां गैया, 0% नोंथाङा फियर जेबो गिनो नांनाय नङा। जोबोद ट्रास्टेड फ्रेंड्स। बेयो बयनिख्रुइबो जोंनि इन्डियायाव बाहायजानाय बयनिख्रुइबो गोजौसिनाव टप लेभेलाव थानाय बे जाबाय एप्स फ्रेंड्स। नोंथाङा जेबो गिनो नाङा, जेबो सिन्था खालामनो नाङा, बे फिकर नोंथाङा बे एप्सखौ बाहायनो हागोन, कल डिटेल्सखौ नोंथाङा दिहुननो हागोन, नोंथांनि जेबो सिकिउरिटिनि कनसार्न फैनाय नङा फ्रेंड्स। अब्ला फैदो जों जागायदोनि। तब्ला फ्रेंड्स नोंथाङा गिबियावनो मोनसे एप्सखौ नोंथाङा डाउनलड खालामनांगोन। बेखौ नोंथाङा प्ले स्ट'राव मोनगोन, गुबुन जेरावबो मोननाय नङा नोंथाङा फ्रेंड्स। नोंथाङा बेवहाय सार्च खालामनांगोन माइ जिअ होननाय मोनसे एप्स नोंथाङा बेवहाय इनस्टल खालामनांगोन। तो फ्रेंड्स नोंथाङा नुनो मोनदों बे जाबाय माइ जिअनि एप्स तो फ्रेंड्स अब्ला नोंथाङाबो बे एप्सखौ बेवहाय डाउनलड खालामना लानो नांगोन। आं बेवहाय बे एप्सखौ फ्रेंड्स डाउनलड खालामनानै लाखाबाय फ्रेंड्स। दानिया फ्रेंड्स मा खालामगोन नोंथाङा बै जिअ एप्सखौ अपेन खालामगोन। अब्ला अपेन खालामनो थाखाय आं अपेन अपसनाव थुनानै होबाय फ्रेंड्स। अब्लानिया मा जागोन बे जिअ एप्सआ मा जागोन बेबायदिहाय गेंनो सुरु खालामगोन। दानिया फ्रेंड्स नोंथाङा बेवहाय मा खालामगोन मोनसे जिअ मबाइल नाम्बारखौ नोंथाङा बेवहाय रेजिस्टार खालामगोन। नोंथांनि गार्लफ्रेन्डनि जुदि नोंथाङा कल डिटेल्स नायनो लुगैयो, नोंथाङा जुदि हिन्जावसाब्ला नोंथाङा जुदि नोंथांनि बयफ्रेन्डनि जुदि कल डिटेल्सखौ नायनो लुगैयो अब्ला नोंथांनि बयफ्रेन्डनि बा नोंथांनि गार्लफ्रेन्डनि बेवहाय जिअ नाम्बारखौ नोंथाङा गिबियावनो रेजिस्टार खालामना लानांगोन फ्रेंड्स। अके फ्रेंड्स, तब्ला नोंथाङा बेवहाय रेजिस्टार खालामनो थाखाय मा खालामनांगोन बेवहाय सुइच एकाउन्ट होननाय अपसनाव थुनानै होगोन। मोनसे खोथा फ्रेंड्स, नैबेयाव आङो आंनि मोनसे जिअ नाम्बारजों बेवहाय आङो अलरेडि रेजिस्टार जाखादों। तो बेखायनो नैबेयाव सुइच एकाउन्ट होननाय अपसन फैदों। नाथाय नोंथाङा जुदि बेयाव अलरेडि रेजिस्टार खालामाखैबा नोंथाङा गिबि खेबनि थाखाय बेखौ बाहायदोंब्ला अब्ला बेवहाय अनलि मा रेजिस्टार एकाउन्टल' फैगोन फ्रेंड्स। अब्ला नोंथाङा बेवहाय रेजिस्टार खालामबानो जाबाय बै नाम्बारखौ जाय नाम्बारनि नोंथाङा कल डिटेल्सखौ दिहुननो नागिरदों। अब्ला फ्रेंड्स आंनिया जिहेतु आं नाम्बार मोनसे बेयाव रेजिस्टार खालामखाना दोनदों, तो आं बेखायनो मा नैबे सुइच एकाउन्ट होननाय अपसनाव थुनानै होगोन। अके, बेनि उनाव नोंथांनियाव मा जागोन बेबायदि मोनसे अपसन ओंखारगोन। बेवहाय नोंथाङा लिंक निउ एकाउन्ट होननाय अपसनाव थुनानै होगोन। थुना होनाय लोगो मोनथाम अपसन ओंखारगोन। नोंथाङा नैबे मबाइल होननाय अपसनाव थुनानै होगोन। दानिया नोंथाङा बेवहाय बै गार्लफ्रेन्डनि मा जिअ नाम्बारखौ बेवहाय थुनानै होगोन फ्रेंड्स। अब्ला नोंथाङा बेयाव जायखिजाया जिअ नाम्बार थुनानै होबानो जाबाय फ्रेंड्स। तो बेबायदि थुखांनायनि उनाव फ्रेंड्स नोंथाङा नैबे गेट अटिपि होननाय अपसनाव थुनानै होगोन। अब्लानिया मा जागोन बै नोंथांनि गार्लफ्रेन्डनि नाम्बाराव मा जागोन फ्रेंड्स मोनसे अटिपि थांगोन। अके, दानिया अटिपिखौ नोंथाङा मा खालामनांगोन फ्रेंड्स, जायखिजाया राहायै नोंथाङा बै अटिपिखौ नोंथाङा नैबेयाव थुनानै बेखौ हरनो नांगोन। दानिया फ्रेंड्स नोंथाङा जिहेतु नोंथांनि गार्लफ्रेन्डनि कल डिटेल्सखौ नोंथाङा मा नायनो लुगैदों फ्रेंड्स, अब्ला जुदि नायनो लुगैदोंब्ला फ्रेंड्स अब्ला नोंथाङा नोंथांनि गार्लफ्रेन्डनि मबाइलखौ जस्ट 1 सेकेन्ड बा 2 सेकेन्डनि थाखाय लाथ'नानै बेनिफ्राय नोंथाङा अटिपिखौ ला। बेनि उनाव नोंथाङा बे अटिपिखौ नैबेयाव नोंथाङा थुनानै हो फ्रेंड। बेवहाय नोंथाङा जायखिजाया मा अटिपि मोनगोन। अके, अटिपि बेबायदि थुखांनायनि उनाव नोंथाङा मा खालामगोन नैबेयाव साबमिट होनाय अपसनाव नोंथाङा थुनानै होगोन फ्रेंड्स। अब्लानो मा जागोन बे नाम्बारा नोंथांनिया मा जागोन रेजिस्टार जागोन फ्रेंड्स। अब्ला रेजिस्टार जाखांनायनि उनाव नोंथाङा मा खालामगोन फ्रेंड्स, रेजिस्टार जाखांनायनि उनाव नोंथाङा फ्रेंड्स बै नोंथांनि गार्लफ्रेन्डनि जिअ नाम्बारनि कल डिटेल्सखौ नोंथाङा नायनो हासिगोन फ्रेंड। अब्ला दानिया नोंथाङा मा खालामगोन बेक खालामफिनगोन। खालामफिनना नोंथाङा नैबे आगसिथिंजाय मोनथामसिन नुनो मोनदों बेवहाय थुना हो। बेनि उनाव नोंथाङा नैबे माइ स्टेटमेन्ट अपसनाव थांनानै नोंथाङा मोनसे पेज मोनगोन। बे पेजाव नोंथाङा मा खालामगोन फ्रेंड्स, नोंथाङा मा से मान्थनि कल डिटेल्सखौ नोंथाङा जोबोद इजिलि नायनो हायो फ्रेंड्स।
तो फ्रेंड्स अब्ला आं नायगोन नुनो मोनदों माय स्टेटमेंट बेवहाय आंनि नाम्बार दङ फ्रेंड्स नोंथाङा जाय नाम्बारखौ बेयाव रेजिस्टार खालामगोन बे नाम्बारा बेवहाय नुजागोन आरो बे नाम्बारनि जों कल डिटेल्सखौ नायगोन फ्रेंड्स ब्ला बेनि थाखाय जों मा खालामगोन फ्रेंड्स नैबेयाव जोङो डेटखौ एन्टार खालामनांगोन डेटखौ एन्टार खालामनो थाखाय बेयाव थुगोन हमनानै लाबाय आङो आगस्टनि 30 निफ्राय कल डिटेल्सखौ नायनो लुगैदो दिनै बेसेबां 22 सेप्टेम्बर 2018 बेसिम बेनि उनाव नोंथां नैबे भिउ होननाय अपसनाव थुनानै होगोन फ्रेंड्स थुनाय लोगो लोगोनो नोंथांनिया मा जागोन फ्रेंड्स गुबुन मोनसे पेजाव मोनहैगोन फ्रेंड्स अब्ला फ्रेंड्स नुनो मोनदों नोंथाङा गुबुन मोनसे पेजाव मोनबाय दानिया नोंथाङा बेयाव सायाव मोनथाम मोनब्रैसो मा नोंथाङा बेबायदिहाय ऑप्शन नुनो मोनदों नोंथाङा बेवहाय नैबे यूसेज चार्जेस होननाय ऑप्शनाव थुनानै होगोन थुनाय लोगो लोगो नोंथांनियाव मोनथाम ऑप्शन ओंखारगोन नोंथांनियाव बेसेबां माने भॉइस कल फैखो बा हरदों बेफोर गासैबो डिटेल्सखौ नायनो थाखाय नोंसा भॉइसआव थुना होगोन हमनानै लाबाय जोङो कल डिटेल्स नायनो लुगैदों बेखायनो भॉइस होननाय ऑप्शनाव थुना होनाय लोगो लोगो नोंथांनियाव बेबायदि ऑप्शन ओंखारगोन दानिया नोंथाङा नैबे सिङाव नुदों टु नो मोर अबाउट भॉइस यूसेज नोंथाङा नैबे क्लिक हियर होननाय ऑप्शनाव थुना होब्लानो बेनि कल डिटेल्स नाय नुनो मोनदों नोंथाङा बेवहाय कल डिटेल्स मा बेबायदि ओंखारजोब्बाय फ्रेंड्स अब्ला नोंथाङाबो नोंथांनि गर्लफ्रेन्डनि बा बयफ्रेन्डनि कल डिटेल्सखौ बेबायदिहाय नायनो हागोन फ्रेंड्स अब्ला फ्रेंड्स आसा खालामो नोंथाङा बुजि मोनबाय जों माबोरैहाय जोंनि इन्डियानि बयनिख्रुइबो फोथायजाथावनासिन एप जायनि मुङा जिअ एप्स बेनि गेजेरजों जोङो जायखिजाया जिअ नाम्बार नोंथांनि गर्लफ्रेन्डनि नोंथांनि बयफ्रेन्डनि बा जायखिजाया सुबुंनि जों कल माबोरै नायनो हायो नोंथाङा बेखौ रोंबाय तो आसा खालामो नोंथाङा बे भिडिअखौ नायनानै बुजि मोनदों बुजि मोनाखैब्ला माबा मोनसे मोनथिनो गोनां थालांदोंबा बा माबा मोनसे प्रब्लेम जायोब्ला नोंथाङा प्लिज आंखौ आंनि नैबे भिडिअनि सिङाव नोंथाङा कुइसन खालामनो हागोन कुइसन खालामनो थाखाय नोंथाङा #RomanBoroAsk होननानै नोंथाङा कुइसन खालामहरबानो आङो नोंथांनि कुइसननि फिननायखौ सानडे कमेन्ट बक्स स्पेशलाव नोंथांनो हरगोन तो फ्रेंड्स उननि भिडिअ नोंथांखौ लोगो मोननायनि मिजिंजों टिल देन गुड बाय हैव अ नाइस डे जय बर' हारि।